अखाबो मानबाय थादोंलै दारि रज'नाय एडमिसन खालामना फैखांबाय बेनो आरोना उपेन्द्रनाथ ब्रह्म। ओमफ्राय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। सापागुरियाव जोङो एडमिसन खालामनो फैदों आरो लोगोसे आङो नोंथांमोननो बेखौबो खिथालांनो सानदों। बे हाग्रामा दालांखौ नोंथांमोना मिथिगौ ना? बे हाग्रामा दालाङा ओरैबायदि गाज्रि जाबाय, जोङो बिदा बिनानाव खुथेंनोसैमोन, मिथिबायना? आरो आं बेनिखायनो नोंथांमोनखौ बुंनो सानो, जुदि बे दालांखौ मोनफैबायब्ला नोंथांमोना 100 मिटार गोजाननिफ्राय स्ल'आव फै। आरो बे दालाङाबो गेजेराव एकदम गुलाबायजोबा मोजां ओंखारलाय एकदम, नङाबा नोंथांमोना खुन्थेंलाबायनो हागौ। एकदम बे दालांखौ सफैनायनि सिगां 100 मिटार गोजाननिफ्राय नोंथांमोना स्ल'आव फै। आरो दालां गेजेरावबो स्पिड दासालाय, एकदम लाजाखाले गुला गुलि गोजाखासै, गिदिर गिदिर गुनाय दं, गोथौ गोथौ गाख्ल'नाय दंजोबसै। सोरबाफोर मिथिया हुसिया स्पिडआव फैयोब्ला मोजां होननानै खुन्थेंनोबो हागौ, एक्सिडेन्टफोर जालाबायनो हागौ। आरो बै साहाबो बे आमलायगुरि गामिनिफ्राय लानानै पार्बतीपुर गामिसिम लाजाखालि लामाया एकदमबारे मैदेर दुगैनाय बायदिल'खासै, गुवार गुवार। नोंथांमोना फोथायाला फैनानै नायफै, होमब्ला नोंथांमोना बुजिगोन। दा जोङो सापागुरि सौफैबाय। दा एसे हाबहैनोसै मिसनावहाय, सापागुरि कम्बेनाव हाबहैगोन जोङो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। आङो दायो बे स्कुल सिङाव हाबलांगोन लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय था। सिङावथ' बेनो गेटना। दायो आङो सिङाव हाबबोबाय लोगोफोर। बेयाव सिङावथ' बारा शुटिं लानो मोननाय नङा, समायनायानो जागोन। होनबाबो आं एसे देखायगोन नोंथांमोननो। बे मिसनारि नालाय बेनिखायनो बारा लाहोआ। बे स्कुलानो जादों माने काथलिक मिसननि, मा नाम मोनोमोनथाय बावलायलांबायसो नामखौबो, दसेनो बावो नामाखौनो। अपेन ना मा होनखोथाय बावलायलांबाय दे आङो, दसेनो बावो, गोसोआव थाया नामाखौनो। एकदम खोनाफेरि नाम ना, बिनि थाखायनो गोसोआव थाया आरोना। दा बेनिफ्राय थांनानै आरो डाइरेक्ट थांबावनोसै सापागुरि। सिङाव नोंथांमोना आं एसे देखायनोसै, नोंथांमोना नायदो। अखाबो मानबाय थादोंलै दारि रज'नायदों दा। सिङावथ' बिराद समायना नुदों लोगोफोर, ओरैबो गार्डेन दंजोबो आरो सारिगिदिं बेनो आरोना, बिराद समायना नुदों, गोसोफ्रा गोजोननाय मोनो। आरो बेयाव मा दं आङो नोंथांमोननो खिथानि, थांगासिनो नोंथांमोननो दिन्थिनो। बेयाव जाबाय आइ मारियानि मुसुखा, नायनो हागोन नोंथांमोना। जिसुनि बिमा लागायना दोनदों। आं वार लायाखै दे, रायजानोबो गिदों आं। फार्स्टआवनो थास' बिबार, सापागुरि मैगं बाजार गैया लोगोफोर। दिनै बाजार जायोमोन नामाथाय आंथ' मिथिला, एसे गोजाननिफ्राय लाबाय आं। गासिबो मैगं बाजारखौ जायो, ओरै आं ओंखारलांफिननायसै ओरै। बेनो जाबाय सापागुरि मैगं बाजार। दा बै बङाइगाव सापागुरि सिगनाला बिनिजों एसे ओरै सापागुरि हाबबोनानै बेखौ मोनफैयो आरोना। नोंथांमोना मैगं बायनोबा फैबानो जाबाय बेयावहाय सापागुरि बाजाराव। एसे बे सापागुरि गेटनि सिङाव हाबबोनांगौ, गोथौआवसो बाजारा, बे लामानि सोनाबहा जायो। जोङो सफैबाय दायो काजलगाव। बेनो जाबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म जुनियर कलेज, नोंथांमोना नायनानै लादो। बेनो दा एडमिसन होखांनानै ओंखारबोबाय जोङो। जोंनि गोरलैनि आरो एडमिसना, आंनि नङा, आंथ' बोरायखाबाय जाबाय ना, हयथ' फरायबावनांगौ। बै सिगांनो एडमिसन होग्राया बैल' नुहुरनाया जों एडमिसन होना ओंखारबोबाय। आरो नोंथांमोना बै बर्डखौ नायनो हागोन, उपेन्द्रनाथ ब्रह्म जुनियर कलेज। दायो जोङो थांनोसै डाइरेक्ट न'आवहाय।
बेंटल हाबनानै थाङासै आरोना कलेजआ बेनो नोंथांमोननो देखायबाय बारा इसिबां डेभेलपमेन्टआ प्राइभेटसो ना प्राइभेटसो बायदि मोनदों आं नंगौना नङा आंबो मिथिया प्राइभेटसो बायदि मोनदों आङो बे बिल्डिङा मा आं मिथिया नाथाय स्कुला बारा डेभेलपमेन्ट ना सोरखारि नङा जानो हागौ आंबो मिथिया दा जोङो माबा खालामना फैखांबाय एडमिसन खालामना फैखांबाय बेनो आरोना उपेन्द्र नाथ ब्रह्म जुनियर कलेज काजलगाव लोगोफोर काजलगाव सोंहरबाय थागोनलाय आरो गेटना बेनो गेट बेयाव दङ जोंनि लोगोफ्रा गासिबो ओरै सारिगिदिं बेनो आरोना लोगोफोर बेयो जाबाय मेन रड दायो गामिनि बाजाराव सफैबाय लोगोफोर एडमिसन खांजोबनानै दायो जिरायना दङ गाम्बारि बाजाराव बेनो गाम्बारि बाजार बे दंफाङा देला बरिया समायगोनलै ना गामलाला डान्सां क्लाबनि फिल्ड दं जाहैबाय ओरैहाय देनां फुटबल मेच होगोन दे आं इउटुबनि एसे मोनबा होगोन आं र' अमा बेदरनि गोबावबो जाबाय दा गामियाव सफैखाबाय जाहैबाय दा टेनसन गैला बारा दिन्थिबोनाय जायाखिसै आरो भिडिअ बारा गोलाव जायाखिसै दिनैनि ब्लगआ बेनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय